नोंसोरो हो मानिफ्राय सोलोंनाय नोंसोरो नोंसोर सानै मानिफ्राय सोलोंनाय आयै आबौखा मानो बिदिबाय गावथिखौ बेफोरबायदि गिलायलांबाय जोङो दा बोरैबा गनानै मेगनफ्राव नांबाय मा जानांगौ जाखो मेगनफ्राव नांनायखाय आङो जेबोफोरनो रिसर्ट होनो नागिरदों नोंसोरो रुफा वायदा लागाव दासो जाथारदों दा होबावहाय रुफा होबावहाय माथो मोखां नायखो आखलफ्रानो गाज्रिथार बिसिना आयदैलाय आब' आयदै जाबाय जों माबायावसो ओंखारदों होनदोंमोन ना मानो बुनांगौ जाखो जोंखौलाय नैबे नोंबो रुफाखौ थगायनो फैदों हो थगायनो फैदों जोंखौ दिनैसिम रावबो थगायफेराखै आरो नोंसो थगायनो नागिरदों जोंखौ थगायनो हागोन सानदों नामा नोङो हो नोंबोखौ थगायनो हागोन सानदों गोथाङै गोथां गोख्रै थांनानै हस्टेल हाबैबा हाबै नङाब्ला खोथायासो गाज्रि जागोन मिथिबायना जागोन दे आब' आयौ रुफा मानो एबा आखलखौ थिनहरखो नोंलाय एसे लाखिनानै बुबावनांगौसोमोन बिसोरखौ आखलानो बारासो जाबाय बिसिना औहाय ददे नुबाय आङो सान हर डिउटि मावनानै एफा खस्थ' फैसा जमा खालामनानै हस्टेलाव दोनहरलायदों आङो नुबाय सारा बिब'नि खस्थ' खालामनायखौ नुवा बियो र' बे एंखुरखौ थांनानै थिगसे बुहैगोन आं हस्टेलावनो लामाखायसो हाखु दाखु थिनफैदों बेखौ नङाबाथ' सोरबा नुबाथाय लासिंसिं जागोन ना गथ' मानसिफोरखौ माबा बुदों होननानै आरो माबा माबि भिडिअ'खौ भाइरेल जाबाय बायबा जोंहा पुलिसफ्रा बुयो होननानै मान सनमान थांगोन नालाय ओंखायनो थिनहरगोन आं हाबाब थिगानो जाथारदों दे रुफा आयौ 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 इसिबां गिदिर बेसि आयौ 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 सेंग्रा मानसियानो बेफोरबायदि बिसिखौनो गिबाय जाहैबाय मासो जाबादोंलाय ओइ आवसाव सेंग्राफ्रा गिनो हामानोहाय मानो सेंग्रा जानानैलाय गिनांगौ जाखो सिख्लाफ्रासो बिसि गियो दा जानो बाराय जाथारदों बियो ओइ थास' मानो बिजि थुनायखौलाय गिलाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनो मोजांसो जागोन दा दाखालिनिफ्रायनो आङो नानानै होगासिनो थाव गुदुंजों नानानै होगासिनो हामथारासै इन्जेक्सन लायाबालाय बोरैथो हामनांगौ जाखो बिगुर मानो इसिबां गिबाय थाखो नोङो बिजिखौ थुजादोब्रा बिजिखौ थुजादो खनसेनो स्रां हामगोन ना मोनामबायलै नोङो आरो सानब्रैसो दुगैयाखै खोमा मा सानब्रैल' सानब्रैयाथ' सानब्रै एखेबारे 4x3सो जायोहाय 12 दिन जाहैबाय बियो मिथिबाय दुगैयाखै मोनाब्रं मोनाजोब्बाय मानसियानो आरो माबा थाव गोथां फुननायखायसो एसे खम जाबावनानै दङ नङाबाथ' आयै जानामोन आङो मा 12 दिन गाहाम दुगैयाखै आयौ जानाय नंलाहाय बियो बेक्टेरियाफ्रानो भाइरासफ्रानो बास्थाबजोबनानै बोरैबा जालाजोब्बाय बे हाय बेफोरबायदि जायो नामा सेंग्रा मानसिया एफा 12 दिन गाहाम दुगैयालासिनो गैला मागोना बस्था मोनामगासिनो दहायनिफ्रायनो आंहानो सानदों बैथिं आलु बस्थाफोरसो दोनखुमादों नामा होननानै नोंसोरखौ एफा आलु बस्था मोनामदों आयौ आंनि दुगैनायखौ मानो बेफोरबायदि होनबाय थागोन नोंसोरो आयौ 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 बिजिखौहाय फिसाखौ लाबोनांगौब्रा एफा गिदिरखौबालाय बोरै थुजानांगौ जाखो बिगुर आंखौलाय बे रागा जोंबायलै नोंखौ मा हिनजावफोरबायदि नाटक खालामगासिनोब्रा दे नाटक खालामनायखौ दोनथ'दो दे आरो आं दांनो बादोंखाय हौवा मानसिखौ ओइ नों लोगोआ बेनि पेनखौ खिबुखौ थाफ्लिखौ एसे बोखारनानै होबाल आं बिजिखौ थुहरगासिनो ओइ बोखाराब्रा लाजिब्रा आङो माखौ लाजिनांगौ जाखो जोंहा डक्टर फरायखानाय नोंसिनि देहायाव मा दङ मा गैया मा अंगआ माबायदि गासिबो मिथिखाजोबो जोङो मिथिबायना आया मानो बोखारमारखोब्रा है लासिंसिं लाजिबायलै आङो बिगुर सिरि था नङाबा खिलामायाव जोना होगोन आं नै सेंग्रा मदद जांगिला आं बिजिखौ थुनोसै दे रेडि जानानै था दा बागदावलाबायनाङा नोङो 1 2 3 आया उस्ताबा आयौ थास'आ सोलोंनानै दिनैसो फार्स्ट टाइम बिजि थुजागोन नामा बियो हो मुला आयौ गैला मायाबा गब्लंजोबबाय खोमा आयौ एफा गिदिर बिजिजों थुबायबायो आयौ जाबायहाय ना गाबथ'नाङा नै माबाया मुलिया थांगासिनो सिङाव मानो बेफोरबायदि गाबाबायनांगौ जाखो गोदाव सोरावनोलाय दे जाबाय बख'नोसै आङो नै खिबुफोरखौलाय सुरा जाखोब्रा नोङो थास' बिराद मोनामदों माथो जानाय नंलालै नोंसोर बिगुर सुनाय सुयैखौसो मिथिदों नोङो हो बिगुर सुनाय सुयैखौसो मिथिदों आंहा लोमजानानै नै माबायदि जानानै दङ साला गयदा फन हरबाबो फनबो थिखा फन हरबाबो फनाबो नाङा मा जासो फैदों नोङो गामिनिफ्राय साला आंहा लोमजानानै मा जानानै दङ खोन्थाहरनो सानबाबो गैयाब्रा फनखौनो थिखोआ फनानो नाङा ओमफ्राय जाबाय अमा थावख्रिजों ओमफ्राय दाउला खासि गोरान लाबोदोंब्रा आङो नोंसोरनो आयौ नोंथांनाव अमा थावख्रि आं बेसो हरबाल आयौ अमा थावख्रि आरो दाउला खासिबो बाव जा गोथाव जाखागोन बे जागोन दे नार्स ओमफ्राय बिजिनि इन्जेक्सननि दामालाय बेसेथो जाखो
रायलाया दे आंनो अमा थावख्रिखौ एसे हरबानो जाबाय दे गोरानखौ हायना बैयाव किचेनाव दोनदोंमोनलै आङो ओमफ्राय लांनानै बिनि एसे हैबानो जाबाय दे फैदो दे होमब्लालाय आङो किचेननिफ्राय लानानै नोंथांनो एसे हरनानै ओमफ्राय नोंथांखौ आङो गारिसिम दोननोसै दे जागोन दे बिनानाव होमबालाय आयौ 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 एफा गोलाव बिजि आयौ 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 गैला समफ्ल' बिख्ला बिख्लो गब्लंहैजोब्बाय खोमा आंना आयौ लोमजानानै जेसेबां मोदोम सानाय मोनदोंमोन आङो बिजि थुजानानै बेनिफ्रायसो बांसिन साबाय माथो आंनाव आयै ओइ थाफ्लिखौ नानानै होब्रा आंनिखौ एसे गावबो नानानै ला मुगै सुगै मोनामजोब्बाय मानसिया दुगैया जानाय नंलालै बिगुरखौ एखेबारे गस्ला खुनानै दै गुदुंजों मोदोमफोरखौनो हुगारनानै होनांसिगोन मोनामजोब्बाय मानसियानो माग फागुन सैत्र बैसाग आयौ मास मोनथामावथासैहाय माथो बैसागआव फैनोसै नै जानाय नंलाहाय जौ संनांसिगोन आंहा नैबे खान्थायाव बैसागुनि नामाव गोरा संथारनानै दोननांगौ एखेबारे मानसिफोरखौ लोंहोनानै खर'खौनो फेहोजोबथारनाहां एम्फौ जालायलायनाय माबानानै आरामनो एमाव भाजाया मानसिफोरनि खर'आव गाखोजोबथारनायनि गोदै गोरा संनानै दोनखादों र' आयै आफाया माहा थांदोंलै ओमफ्राय आबायाबो फैया माथो मोनथिङाबा माबा आफाया नोमफाया हनै माबा टाउनाव थांदों माबा खरस लायनो ओमफ्राय नोमबाया हनै न' खाथियाव माबा माबि हैनो थांदों दाखालि आङो संख्रि लायनायखौ लायफिननायखौ हैफिननो थांदों मोनथिङाबा नायथ'दे नोङो माइ फोराननायखौ आं बैथिं थांनानै माबानानै थोरसि फोराननायखौ न' सिङाव सोनानै फैनि आं नायालै आयै नङाब्ला मैया दावलाया आंखौ खेबनाय बायदिसो खेबलाजोबलायदों बे दावला मासेया जोंना न'निया बे दावलाखौ जानोसै नामालै जों आयै अबाव आबामोनथिं आंनि नंखाना आबैनाव बिनानै जायोब्ला बे आइयाबो माहाय थांखो माथो दासिमबो मोनफैया आसो फाग्ला फाग्लि जालायखोहाय बिसोरो माबा हनै आयै मालायनि बेसर बागानावसो ओरैनो आंना बेसरा दासो ओरैनो बिबार बारहांदों बेयावनो गाग्लिनोसो फैलायबाय बिसोरो जानाय नङाहाय बिसोरखौ दान्दा लायनो होसोहैथारनांसिगोन अबेनि मालाय इसिबां खस्थ' बेसर गायनायाव आयै न'आवबो हारसिंसो ओरै हास्लाबनो मोनलायलांबाय आङो बेसर बागानावसो मानसिफोर होनो थांनांगौ ना ओरैजायसो दाउ होनांगौ ना ओरैजायसो मोसौखौसो नायनांगौ आयै खर'आनो गया गाज्रि जाजोबसिगोन आंना बे फादायाबो बाजाराव थांनायाबो दाबो मोनफैया बे आइया ओमफ्राय माहाय बेरायहैखो बे गामियाव ओरै थांहां ओरै फैहां जानानै आंहा फाग्लिसो जासिगोन बायदि मोनलायलांबाय आङो बिदि नङालै आयै आं हैगोन नाङा आबामोनथिं नांथारा अबाव बेसर बारियाव हाग्रा बारियाव थांलाबायनो थाङा लेवार बालाबायगोन दा नै आबसि माथो मोहेर जाबाय थाखो नोंलाय मा रागा जाबाय थाखो माइ लामनायानो ओमफ्राय बेखौलाय मानो लालाबायखो जौ संग्राखौलाय मोहेर जानायखौसो नुदों नोङो आयै हा अबाव बेरायहैबाय थायो नोङो सानसे न'आव थालाबा नोंबो आयै दाना आङो बेखौ मावथारनांगौ जाखो न'नि खामानिखौसो मावनांगौ ना बाहेरनिखौसो मावनांगौ ना गथ'सो नायनांगौ एसेबो हेफाजाब होथारा गावहा नै आबसिलाय मानो इसिबां रागा जोंबाय थादों नोंलाय सान्दुं गोसायावलाय नै आङो बे गोमोस्रि बिमानाव औवा सङाव जिरायनानै थिमा नायनानै होदोंमोनहाय फाग्लिना थिमायानो ब्रे जाजोबथारनानै दङ थिखा थिदै एकदमबारे खर'आनो बोरैबा जाजोबलायनानै दङ बेखौनो नायनानै होदोंमोन आङो बिदिसो आरो ओमफ्राय थिमाखौलाय खै खुन्थाय नायनानै होबोगाय आबसि मा राव जाखोसै बेलाय बर' रावलाय आबै बर' राव औ बर'आनो राव ना बुजियासै बेखौबो माइखौ दसे नायथ'लाय नोङो बैथिं नुहुरबाय माबायदि बेसरखौ गाग्लिगासिनो दान्दा लानानै बुद्लाबैसो थांनांगौ र' बिसोरखौ मालायनि बेसरखौ गाग्लिनो फैदों बेवहाय ओरैनोबा जोंहा बेखौनो एखेबारे फाननांगौ थाव फेरेदनांगौ बेखौसो गाग्लिनो फैदों बिसोरो फाग्ला फाग्लि जाजोब्बाय बिसोरो दाउखि मा सानखो नोंलाय बेखौनो सानदोंलै आङो मिथिबायना लाथिख' गैया मा खालामबावनोसो सानबाय आं नुबाय जोंना आइया आंनि हाबानि खिथु खालि हाबानि खोथाल'लै मा खालामावनो आं आइया मा खालामनो जानांगौ जाखो थांनानै बिमाजों मोजाङै रायलायहैबानो खोन्थाबानो जाबायना लिबिकाखौ मोजां मोनो होननानै आरो नोंसोर सानैबो हाबानि थाखाय रेडिबो होननानै ओमफ्राय बेखौलाय मानो बेफोरबायदिलाय फिदिंबाय थानांगौ जाखो आरे नोंथ' मिथिखायोना लाथिख' जोंना आइया माबायदि होननानै
आरो नोंबो आंखौ बेफोरबायदिसो बुंबावदों आइनि खाथियाव आं मारै रायलायनो बेफोरबायदि खोथाखौ ओइ मिस्टार दिख' दाउखि बेफोरबायदिजों बोरै जानोब्रा गोसोथोलायदों जेब्लालाय बिमा बिफानि खाथियाव थांनानै पेरेन्टसफोरनो खिथानो हानाय साहसबो गोहोबो थानांगोनब्रा बेफोरबायदिजोंलाय बोरै जानांगौ जाखो गोसोथोलायदों बिमाखौ गियो बिमाखौ गिनानै नोंना उल्था पुल्था जाजोबलांगोन लाइफआनो मिथिबायना आरो सिगाङावबो नों बिमानि थाखायनो गारना थांजाखादोंमोन खनसे आरो खनसे बेफोरबायदिनो सेम मिस्टेकखौनो खालामनो थांगासिनो नामा नों हो बेनोथ'लै लाथिख' आंबो बेखौनो सानगासिनोल' नङा मिथिबायना बेफोरबायदिजों जानाय नङा नों माबा मोनसे मोजाङैनो आइडिया खालामथारलै आरो माबा मोनसे खालामनानै नोंस्रा खिन्थाहैबानो जाबाय बेखौनो सानदोंलै आङो नाथाय खोन्थाहैगोन सोर नोंनो खिन्थाहैदो खोमालै आयौ नोंसोर सानै बेवहायसो दङ आरो आंहा बेखौनो बैथिंजायसो नागिरहैगासिनो ओमफ्राय नोंसोरलाय बेवहाय मानो बेफोरबायदि गसंबाय थाखो दे दाउखि मोनबाय जोङो मानसि मोनबाय आयौ मा मानसि मोनबाय सोलाबायनांगौ जाखो ओमफ्राय क्लाइन्टआ जोंना नेगासिनो दंथारो ओमफ्राय नोंसोर बैयाव जिरायबाय थायोबालाय बोरै जानांगौ जाखो अन्थाइनि माबा माबि दामनि हिसाब आरो खै ट्रेक्टर नांगोन माबा माबि हरनांगोन बेखौ हिसाब लांफैदों मालाय ओमफ्राय नोंसोर माने बेयाव थागासिनो हाथारगोन दा बियो मानो हाया जानांगौ आयौ नोंसोरलाय मा नांगौ बेफोरबायदि नायबाय थाखो गोदावसोरावनो राखावस्रि जोंनि मोनसे खामानि मावनानै होनांगौमोनलै नों हायो होनब्लासो जोङो मावनो हरगोन दे आयौ मा हायो होनबासो मावनो होलायलायनाय बेलाय मा खामानिसो बेलाय है गियाहाय आं मा बेफोरबायदिखौ जेबो गिनांगौ गैयालै मिथिबायना एसेल' नों थांनानै माबा रायलायहैनांगौ आरो मोनसे जायगायावल' दे होमबालाय मावनानै होगोन दे आङो ओमफ्राय खोथायालाय माथोमोन खोथाया बेनोमोनदि माने लिपिकाजों दाउखिजों जोंना मोजां मोनलायो नालाय ओमफ्राय दा बिसोरनि न'खर मोननैयावबो माने एकदम हाबानि खोथा सोलिगासिनो नै माने ओंखायनो दा थांनानै नोङो दाउखि बिमाजों रायलायहैनांगौ नोङो माने हाबानि सोमोन्दै मा हाबानि सोमोन्दै ओमफ्राय बे दाउखि आइ नोङो हारसिं खिथानानै लानो हाया जाहैबाय आं थाङाहाय मा लासैसिन गावखौबो हाबानिखौ खोथाखौ गावखौसो होनानै लानांगौ दा न'आवलाय आंलाय मानो थांनानै रायलायलाबायनांगौ जाखो अननानै रिकुवेस्ट खालामोलै जोङो राखावस्रि नों थांनो रायलायहैदोब्रा आइजों आं साहस मोनलाय लाङालै आयौ ओमफ्राय आं बोरै हेरेनांगौ दे जेबो नङालै मादैया मोनसे फेभरेट केक जायो नालाय चक्लेट केक बेखौ लानानै केकखौ लानानै आराम होनबानो मादैनि मुदा मोजाङैनो थागोन दे ओमफ्राय मादैजों रायलायबानो जागोन नोङो हे भगबान मा जानांगौ दे दाब्लाय एमएलए नोंथां माखौ इसिबां रागा जोंबाय थाखोलै नोङो फुंनिफ्रायनो बेफोरबायदि जायालै फुंनिफ्रायनो नुबाय आं नोंखौ बेलासि जालायनोसै नै रागायनो रागा मानो इसिबां रागा जोंगासिनो नोङो खर' मेलेम गरम जाजोब्बाय आंना मोनथिबायना नोंथां खर'आनो खाथिला आंना मानो रागा जोंनो ओंखारा जानांगौ आखो दिनैसिमबो रावबो आंखौ बेफोरबायदि थगायनो थाखाय साहस मोनाखैमोन नाथाय आंनि न'खरनि फिसाजोआनो आंखौ दिनै थगायबाय नाथाय नोंथाङासो गोरोन्थि सानाखैथ' मानो थगायनो दे बिसोरो आंथ' उन्दैनिफ्रायनो नुबोनाय थगायफेराना बिसोरो नोंखौ आंबो बिदिनो सानदोंमोन मिथिबायना नोंथां नाथाय आङो गासिखौबो मिथिजोब्बाय आंखौ थगायदों बिसोरो जाबाय दे नोंथां मानो इसेबां खर' गरम खालामगासिनो नोङो बेफोरबायदि खर' गरमजों जायालै आरो एसे धैर्य हम गोख्रैनो हिन्जाव खबर लाग्राफोरखौ मोजाङैनो खबर लानानै आंनि फिसाजोखौ मोजां न'खराव बिलाइनांसिगोन नोंथां नङाबा जानाय नंला आफा बेवहाय मा खालामगासिनो गोख्रैनो न'आव थांनो रुम सिङाव आफा मानो इसिबां रागा जोंदों नोंलाय मा रागा जागासिनो दहाय फुंनिफ्रायनो नुगासिनो आङो मानोबा रागा जागासिनो नोङो बेफोरबायदिजों बोरै जानांगौ जाखो मुडफोरखौ एसे मोजां खालामनानै ला आफा नोंफाखौसो फोरोंफैदों नोङो नोंफाखौसो फोरोंफैदों नोंसोरनि थाखायनो आंना मुदा गाज्रि जाजोब्बायलै आफा जोंनि थाखाय मानो मुडा गाज्रि जानांगौ जाखो नोंनालाय जेबो नङा लिपिका नोंफानि खोथाखौ जेबो खोनासङा नोङो नोंफाया एसे माने पलिटिकेल बेकग्राउन्डनिफ्राय एसे जोंना प्रेसार फैगासिनो नालाय बेखौ लानानै एसे टेनसन जादों आरो नङा आगै मिथिबायना आफाया मालाबाबो जोंखौ बेफोरबायदि गोरा रावजों बुंफेरामोन पलिटिकेल बेकग्राउन्डनिफ्राय जों उन्दैनिफ्रायनो नुयोना बेफोरबायदि प्रेसार फैयाबो मालाबाबो आफाया आंनो बेफोरबायदि रायलायामोन दिनैसिम बुं नों आफा मानो बेफोरबायदि रायलायदों हो आं मा बुंनो गासिबो खोथाफोरखौ मिथिजोबखानानै मानो आंखौ लाखुमायो हो
사라 서임마 아우 आंखौ만 थगायनांगौ हो आंखौ만 थगायनांगौ थगायनोबो सोलोंबाय नामा हो मा थगायखो नोंखौ आदै नोंनो बुंलाय आं आफाखौ मा थगायखो जेबो नङा नोंथां लिपिकाया थगायाखैनो जोंना मानो थगायनांगौ नोंथांखौ मानो थगायाखै जानांगौ नों फाखौसो थगायनो फैदोंना सोर सेंग्राजों हराव रायलायबाय थायो नोङो सोर सेंग्राजों हराव रायलायबाय थायो आफा बेलाय अफिसनि खामानिनि थाखायसो हराव रायलायदों दा आङो अफिसनि खामानि हो अफिसनि खामानिखौ हराव हरसे बुनुं बादां रायलायो नामा हो नोंफाखौ थगायनो फैदों नैबे नोंफाखौ थगायनो फैदों साला उन्दैनिफ्रायनो बिमा गैयिनि थाखायनो नोंसोरखौ खस्थ' खालामनानै पलिटिकेलाव हाबलाय ओरैजे थांलाय मोजाङै जिबन होनो थाखाय होननानै खस्थ' खालामनाय आं नोंसोरखौ फोरोंबोदों आरो नोंसोरखौ बेफोरबायदि फोरोंनायनि फिथाइखौ नोंसोर बेफोरबायदिसो होनो नागिरदों आंनो हो साला अनजाया बुं सोर सेंग्राजों रायलायो हो आफा नों मानो बेफोरबायदि गासैखौबो उल्था पुल्था सानबाय थायो हो जेबो उल्था पुल्था सानाखै आं मिथिबायना आरो नोंथां एखेबारे मोजां सेंग्राफोरनि लिस्टफोरखौ आंनाव लानानै फै गोख्रैनो हाबा हरगोन आं बेखौ आफा बेफोरबायदि जानो हाया मानो होनोब्ला हाबाखौथ' आंसो जागोन ना ओमफ्राय नोंनि खोथा लानानै आं हाबा जानांगौ नामा आं हाबा जानो हाया मा हाबा जानो हाया मा बुंनाय जादों बे मा बुंदों बायदि मोनदों नोङो मा बुंदों बायदि मोनदों नों खुंगानि सिगाङावनो आङो बेफोरबायदि खामानि मावनो हगारनो बाखाथारदोंमोन आफा नों मानो हाबानि खोथा रायलायगासिनो हो नों मानो हाबानि खोथा रायलायगासिनो मा सिगां दं बिसिलाय माबा उन्दुनो ओंखारनायफ्रावबो एफाखौ मेंनानै फैदों आङो खामानि मावनानै आयु माथो आफायालाय आब'जों नांलायगासिनोसो आफा मा जाखो मा जानो सोंदों नोंसोरो हा मा जानो सोंदों बिफाखौ थगायग्रा जाथारबायना नोंसोर सानैया आफा नों आंनि हाबानि खोथा सानोब्लाबो साननो हागौ नोङो नाथाय आङो दाउखिनि अनगा गुबुन सेंग्राजों मालाबाबो हाबा जानो हानाय नङा मालाबाबो जुलि जानो हानाय नङा आं गुबुन सेंग्राजों बेनो आंनि जोबथा डिसिसन आफा आब'खौ मानो सोगाबनांगौ जाखो हो नों सिरिथा नङाबा नोंबो मोनगोन सांजों नोंसोरनि टेनसन जायैनो आंना प्रेसारा खर' दावखोग्रा जाहैबाय सामफ्रामबो नोंसोरनो आंखौ खर' जायै जायै सामफ्राम खर' जाद्राय सेस खालामजोब्बाय नोंसोर आंखौ जाबायसै नोंथां जाबायसै नङाबा दा एखेबारे प्रेसारा बोरैबा जाथारगोन नोंना गरमजों एसे धैर्य हम नोंथां धैर्य हम बाहेराव एसे जिरायहैनि बार जाहैनि